लामाया मोजांथार मालाय उनखि नायबा सेरे दे साफा आवगोलखि साफाखा मानसि गुफुर नुदों आयै सिख्लाफोर ज'-ज'नो नै गुगुनि जानो थांनो नागिरदों जोंहा गुगुनि गामि बेरायदों गुगुनि जानो थांनि गुगुनि नेगासिनो नै आखाइ हमै खावखाबाव आखाइ हमै गुगुनि नेदों दाबो मोना ओइ आन्टी इथियाव बोलेदों इथियाव आरो खां gimana sih Song? Kue mana? Kayak utulia sih, utulai deh karena sih. Buni zakra, isere. Biran manci tapi kayu biau. Kayu bani lo nalai. Pasta ya gini pasta ya. Pasta. Pasta. Dia jago deh pas nih. Udah lola lo lingkar coba ya sih. Itu gue ngapain? Itu di mana? Sekuri bola coba ya. Gue tahu. Kuri bola coba ya. Mana? Mana? Lu gini apa? Angsiman gini bar. Ayo, bapak. Ini di mana say? Sana sang ni mondir Hanuman mondir ni. Tangkasin be ye ile. Itu ni le. Oh. Nah, yang hamun baik. Dengan naik deh. Ayo, bapak. Ini di mana say? Sana sang ni mondir Hanuman mondir ni. Tangkasin be ye ile. Itu ni le. Oh. Nah, yang hamun baik. Dengan naik deh. Nirboy. Aza, sama mini nama mana? Mundiran. Jangan. Mana? Ayo, wajib lah ya. Kenapa? Nungah. Esra, sampram biozan puina nesera khatijों माजों जायो. Aza, नोंसा मामिनि नामखौ बुंलाय. Mundira. Ini सिप सोरगासिनोहाय. नामखौ बुंलाय आजा मामिनि नामखौ. Ha? मा नाम? Ha? Aza, mamin namku kendalai? Mundira Brahmon. Kendalai? Metai kan metai itu kono. Angku senai be thabai betul. Aza bunglai. Mamin nama? Nama. Irot tar bisisla. Ha? Tanya kau. Aza ni kesana. Ini kunci isi. Aza musuh lama lah sebai biar ranting teh. Ini masih sah boleh. Tani dulu ya teman-teman. Berapa? Ini. Sah boleh. Gop. Itu beri bakam satu teman. Sajennya. Salah itu orang lah. Tata. Tata. Oh, bye. Nah, mamin nam kok konsep mulai tangsai sampai jengah. Mundira Brahmon. Apa? Nilai? Iyo. Dani tanai mundira naik kenapa? Mundira tu mau. Yes sir, ya. Mundira. Yes sir. Makon nam tu kau berdilo no koi. Bye. Celo. Jaga. Noi, खोमसि खोमलाव जाजोब्बाय ओमफ्राय लोगो सासे हिन्जाव लाबोगासिनो ओमफ्राय जों थाबाय दङ जोङो नै खोमसि जाजोब्बाय नेनोसै मा समाव मोनफैयो नोंथांमोनाबो आंजों नायलांबाय थादो ससमा थाइनि गाननायखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंनि हिन्जाव गोदानखौ सोर लाबोदों उनाव मिथिगोन गोजाननिफ्राय लाबोगासिनो जोंहानाव सोफैगोन आरोना जायगा आरो हिन्जाव गोदाना मोनफैबायनो रायजोफोर हिन्जाव गोदाना
Jai hinjau godanni. Jai. Jai hinjau godanni. Thudubra नङाबा गासिबो. नै हिनजाव गोदाना थाबायलांबाय जों दा न'आव सोहैनोसै आरोना इसानि न'आव. हिनजाव खावना फैदों जोङो नै हिनजाव. दोनहैगासिनो दा. गारि गाखोनो हानाय गारि गाखोनो हायि गासिबो फैजोबदों दिनै हिनजाव दोनलांनायनि बाथ्राया बेलेग जायो नालाय. नै थांगासिनो थांनांसिगोन हिनजाव गोदानखौ देखायनि र' लाजिदों मोनफैबाय जों ओइ ओंखारनांगौ नामा बरायनो माने नियम दंना आथिं सुनाय मानाय बिनानावा आथिं सुसिगोन ओमफ्राय लाबोसिगोन ओमफ्राय दा नै जों माबा लांफैदों आरोना आथिं सुनायनि नै इयावनो जागोन दे फुलमुथि थिखो बिबाजै मोनदों नोङो थिखो मोजां थिखो दे ओइ खामलायासै खादोंमोन आं 10 थाखा होगोन जालायबावो साइसथार मालाय गुमै नुखानाय माने खि गारनो खोन्थाब नामा नोंखौ फैगासिनो नै रेडि ना फुलमुथि मा लादों दावदै दै दुब्रि बन लायनो थांगासिनो ओमफ्राय आथिं सुनो दै लाबाय ओमफ्राय ओरै खामफ्लाय दं ओमफ्राय फैगासिनो जों होख्रावना फैखादो तो थागिया ते रो तो नङा आगत जै जगदान नै मुजादो खुलिलु सफैबाय नै हिनजाव गोदाना नुदों सेन्देल खुलिबायलाय बिराद उथिदिया ओइ दा दावदैखौ आंनावसो गारहरगारनो इयो थाबनो मिथिया जाबाय दे आथिं सुबाय नै जाबाय दे जाबाय मासे जिखौ लाबोदिया आपेल जुता तो खुला कटय जै वागदा नै जै इजाले लासै होइसे नालागे दे सेन्देल पिन्धिब ভাল লাগিছে লাভ दे হ'ব दे फैनो बर' रोंनाय बायदि सासे जै दावदानो ओमफ्राय मा नांगौ जै होनदोब्रा फैदो आरो मा जोंनावबा एकदम न' सिङाव सोनानै लाबोगासिनो ओइ नों समायदोंलै ओइ बेग लानाया बबेयाव जिरायनांगौ दसे नामा हिनजाव गोदान हौवा गोदाननि जै हौवा गोदान आरो हिनजाव गोदान थांदो नों थांनो हासिगोन हिनजाव गोदाना नै खुलुम ओइ हेवा करे এনেকে হেৱা কৰি দে দেউতা অলপ গা বেয়া যে যাওঁ দে
न' सिङाव सोबाय जोंनो हिन्जाव गोदाना एसे गाबदों आरोना न' मोनफैनानै न'आव गोसोखांदों खोमा एसे मा होनो रायजोफोर मा रायलायदो एसे आं रायलायाहाय नै बेनि बिबाजै मोननानै मा रायलाया हा बिबाजै मोनबाय बियो बिबाजै मोनबाय आंहा बिबाजै गोदान नै बिबाजै गोदाना नै आंनि उनाव जिरायनानै दं उनाव देखायगोन आरो दै दा एसे बोरैबा मोननानै दं नै जोंहा थांनो जालायबाय होनदों हिन्जाव गोदानखौ गालांनांसिगोनलै बाजै होनदों आं गियो आं बाजै बौ न' बौ होनदो आया खर' फुलाबायबाय আমি যাওঁগে বৌ থাকিব নালাগে আৰু থাকিলেহেঁতেন ঘৰত কোনো নাই মানে हेलौ थांगासिनो माबानो सार फिलाव थादोहाय नोङो जों गाबोन फुङाव फैगोन थादो नोङो ओंखामखौ संखानाङा नोंसिनासो जायो बैयाव लाबोयो नोंसोर सोरबा सासे थालांबा आंजों आरो नोंनो मानि एफा बुरजा नांगौ दे आइ आंबो बोरैबा मोनला नोंसोर दायो सानै जाखायबाय थादो दे बाय बाय सनाफोर हिन्जाव गोदान अम दे खुलुमहर दे मोजां खुलुमहर अम